खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसे रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननो उदालगुरि जिल्ला खैराबादनि सिङाव थानाय नोलोबारि सोरजिखां क्लाबनि बानजायनायाव खुंनो लानाय खुंगा जिथि रंजालि बैसागु फोरबो खुंथायनि नैथि साननि थामथि हाबाफारि हारिमु हानजा सुनाय, बे हारिमु हानजा सुरनायनि मोननैसो भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो मोजां मोनब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होगोन। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ नायनानै दिन्थि। नायगिरि नोंथांमोन, बे समाव नोलोबारि सोरजिखां क्लाबनि बानजायनायाव खुंनाय खुंगा जिथि रंजालि बैसागु फोरबो खुंथायनि हारिमु हानजा सुरनायाव दिन्दांपारा नोलोबारि सुबानि गासै रायजो राजा मायनावफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलि बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। बे दिन्दांपारा नोलोबारि सुबाया उदालगुरि जिल्ला खैराबादनि सिङाव दं। बे गंसे फिसा गामि, ओंखायनो सुबुं अनजिमायाबो बांद्राय गैया। थेवबो बिथांमोना जा एसे हायो मोननैसो बर'नि दिन्थिनो नाजादों, जेरै बर'नि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, मोसानाय, मावनाय दांनाय बायदि बायदि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बर'नि आबादारि बिथांमोननि गोनां मुवा जेरै नांगोल, खदाल, मै, हुकेन, हुलाबारि, मुलि होग्रा मेचिन बायदि बायदि। लोगोसे माइ गायनो थांनाय, सेन सानो थांनाय, दुब्लियाव ओंखाम लांनाय, साहा खानो थांनाय, बैराथिनि गय राननाय, हौवा गोदान, हिन्जाव गोदान, बाथौ धोरोमनि दौदिनि बिथांमोन, बर'नि आंगो दामजु आइजेंफोरजों लोगोसे रिंगु दामगिरिमोन आरो मोसाखावरि बिथांमोन बायदि बायदि। थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो। नोंथांमोना नायलांबाय था। जोंनि हानजा सुरनाया दायो सोलिगासिनो दं। बे जाबाय, बे रुटआ जाबाय जोंनि आन्द्रिघाट टु खैराबारि रुट। बे रुटआव दायो जोङो जोंनि जा हानजा सुरनाय, हारिमुआरि हानजा सुरनाय, बेखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था। नै जोंहा खैना गोदान, दरा गोदान, नै बैराथि, नै माइनाव लायदों। माइ गायनानै फैबाय आं। माइ गायनो थांदों। आं बिलाइ खानो थाङा बागानाव। फारि फारि जोङो हारिमुखौ, जोंनि बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिनो नाजादों नोंथांमोननो हानायखिनिखौ। ना खान्दांलै दै गोदाननि ना खान्दांनि। गोदान बोसोरखौ जोङो बरायना लाबाय। गोदान बोसोरखौ जोङो हरबाय। जोंहा दा हालेवनांगौ, खदाल जावनांगौ, माइ गायनांगौ। बरिया। बेनि थाखाय जोङो हानजा सुरनाय खामानिखौ दिनै लादों। नोंथाङा जोंनि गेजेराव दायो जोंनि सोरजिखां क्लाबनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा दङ। बिथाङा दायो दिनैनि जा हानजा सुरनाय, हारिमुआरि हानजा सुरनाय, बेनि बागै बिथांमोननो एसे फोरमायथिगोन। हारिमु हानजा सुरनाय, बेयाव जों दायो बर' हारिनि जायखिनि कालसार बेखौ माने हाजासे दिन्थिफुंनो नाजादों। बेवहाय दङ बर'नि जा हारिमु मोसानाय, ओमफ्राय माइ गायनायनिफ्राय हमनानै जायखि माने बर'आ माने फालिबोगासिनो बेखौ जोङो रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनो थाखाय बावहाय नाजानाय जादों। जोबोद मोजाङै बिथाङा फोरमायथिबाय जोंनि गेजेराव। जोंहा दायो बियो मानो थाखाय खदाल लादों एसे फोरमायथिगोन नोंथांमोननि सेराव। जोंहा बर' माहारिया आगु समनिफ्रायनो आबाद मावनानै जाग्रा होननानै जोङो सारा भारतावनो जोङो सिनायथि मोनो। बे हिसाबैनो जोङो दायो जोंनि हारिमुखौ जोंनि समाजाव आबुङै लाखिबाय थानो थाखाय जोङो दिनै बे हारिमु हानजा सुरनाय खामानियाव जोङो
जोंनि आबाद मावनानै जायोमोन बेखौ दिन्थिनो थाखाय जोङो आङो नै खदाल लानानै फैदों खदालजों जोङो दुब्लि फोथाराव जोङो आलि दाननाय बायदि खामानिखौ जोङो मावनाय जायोमोन बेबायदिनो जोंनि बर' माहारिनि आबै आबौमोना आगोल समनिफ्रायनो गावनि जायगायावनो थानानै गाव आबाद मावनानै गावनि सोरजिनाय बेजोंनो बर' माहारिया जौगाबोदोंमोन बेबायदिनो दासिमबो बर' माहारिया आबाद मावनानैनो जानानै दायो जोंनि सारा बुहुमावनो जोङो थांनानै दङ बेखिनिखौनो बुंनानै आङो बैसागो बोथोरनि बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनानै आंनि बुंथिनायखौ एसेयावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि बर' हारिमु थांनानै थाथों थांनानै थाथों बर' हारिमु थांनानै थाथों थांनानै थाथों जय बैसागोनि जय खुलुमबाय साबायखर थाबाय दा बर' हारि हिसाबै नै बोथोर गोदाननिफ्राय जिथु बैसागोनिफ्राय जोंहा खोथिया फोनाय बेखायनो दा खोथिया फोनाय हिसाबै जोङो बर'नि हारिमुखौ नेरसोनखौ दिन्थिदो ओंखायनो दा खोथिया फोनो थाखाय आलि दाननायनि आंनिया खदाल लानानै फैदों ओमफ्राय जों हारिमु हिसाबै बर' हारिनि गाननाय जोमनायजों गासै नांगोल खदाल लानानै खासि बायदिसिना सेन बेफोरखौ लानानैनो जोङो हारिमुनि नेरसोनखौ दिन्थिदो दिनै जोंहा जिथि बैसागो रंजालि खुंनायाव बाय बुंना होदो जोङो दिनैनि हानजा सुरनायनि सायाव जोङो मोसौदो हालेवनानै माइ खेथि मोनो बर'फोरा नांगोल दानो रोंनांगोन जंगालि दानो रोंनांगोन फागा सानो रोंनांगोन मुख्रा नांगोन बिनिफ्राय आरो जोङो साहा दै हैनांगोन दुब्लियाव माइ गायनाय बेखिनिखौनो बुंनानै थाबोबाय जय बैसागो दे दादे दिनैनि हानजा सुरनायनि सायाव एसे बुंना होदो नोंथाङा मानो नांगोलखौ लादों जोंहा दिनै बोसोरनि रंजालि बैसागो बे बैसागो फोरबो फालिनायावहा दिनै महर सोलायनायनि थाखाय जोङो बे बैसागुहा जाहाथे बे सोलायनायावहा गाजा गोमजा फालिनांगौ बे फालिनायखौ हयथ' मोजाङै मोजां बे बोसोराव मोजां जानाय थांखो बे जानायखौ जाहाथे बयबो बे सामलायनो हानाय रायजो राजाफोरा बयबो जाहाथे जोंनि बे बोसोर महर सोलायनायनि थाखाय जों दिनै बे फोरबो फालिनाय जादों बे जानायखौ नोंथांमोना गोजोन्थों साबायखर थाबाय बिथांनिसिम नै दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव जोंनि गेजेराव बाहागो लादों बिथाङा दिनैनि हानजा सुरनायनि सायाव एसे फोरमायथिगोन मानो थाखाय बिथाङा बे खोथियाखौ लादों बेजों मा फोरमायनो सानदों बेनि बागै एसे फोरमायथिगोन बिथाङा बुंलांदो एसे रोंबादा रोङि एसे बुंनोसै आरो जोंनि बे बर' हारिया गोदो माबायदि माइ गायनानै जायोमोन माबायदि हारिमुखौ सिबिलाङोमोन बेखौनो जोङो लानानै दिनै बे जोंनि दिन्दांपारा नलबारि सुबानि सोरजिखां क्लाबनि दैदेननायाव जोंनि गामिनि गासै रायजो राजाया बेबायदिनो बाहागो लानानै गासैबो मोनफा मोनफा जोंनि बर' हारिमुखौ दिन्थिलांनो थाखाय दिनै बेबायदि हानजा सुरनायखौ लानाय जादों दा नायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना खैना दराया माबायदिमोन माइ गायनाया माबायदि आरो जोंहा माइ गायखांनानै माइ ओंखारबा माइया गोलायनाय ओमफ्राय हाबायाव गय खावनाय बैसागो मोसानाय रायजो राजाया दैज्लां बोथोराव माइ गायनो थांब्ला नांगोल जुंगालि लानानै माबायदि कालसारखौ लाखियोमोन बेखौनो जों दिन्थिनाय जाबाय दा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम बिथाङा जोबोद मोजाङै फोरमायथिनानै होबाय जोंनि गेजेराव मा होनो थाखाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों सोरजिखां क्लाब दे हानजा सुरनाय दे
नै बिथाङानो जाहैबाय जोंनि दरा गोदान महरै फाव खालामदों बिथाङा नै खैना गोदाना हिन्जाव गोदाना बिथाङानो जाहैबाय जोंनि गामिनि अरायथा देउरि बिथाङा जोङो बाथौआरि हिसाबै जोंहा माने बिदि प्रसादनि ड्रेस गानो दौदिनि बिथांमोना बेबो जोंनि मोनसे हारिमु हिसाबै बे जोंनि बाथौ धोरोमनि जा खसाब बेखौ आंगो खसाबखौ गाननानै बिथाङा जोंनि हारिमुखौ दिन्थिनो नाजादों नै दायो जोंनि गेजेराव जोंनि गामिनिनो समाज सिबियारि बिथाङा दङ बिथाङा जोंनो दिनैनि हानजा सुरनायनि सायाव गुवारै फोरमायथिनानै होगोन बिथांखौ दान्दिसे सम जोंनि गेजेराव फोरमायथिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दिनै जोंनि नलबारि गामिनि गासै रायजो राजा लोगोसे सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गथ' गथाय गासैबो खौसे जानानै दिनै जोङो फुंबिलिनि 8 बाजिनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बेवहाय जों गोग्गोमै जोंनि गामिनि गासैबो रायजो राजाखौ बाहागो लानाय नुनो मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं आसा खालामदों बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि गासैबो समाजनि एबा गामिनि जिथु हारिमु बैसागो सिबिनाय फालिनाय गासैबो जाहाथे बेरखांदों जों बेवहाय नुनो मोनदों जोंनि जिथु माइ गायनाय सोरबा माइ गायनायनि नेरसोन सोरबाबा हाल खदाल सोरबाबा खैना जादों सोरबाबा मोसाजों रंजालि बैसागो सिख्ला जादों बे जोंनि बर'नि गासैबो हारिनि हारिमुफ्रा बेरखांजोबनायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ दैदेनदोंमोन जोंनि बे गामिनि सोरजिखां क्लाबनि बिथां दैदेनगिरि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि दैदेननायाव आरो जोंनि बे नलबारि सुबानि गासैबो रायजो राजानि हेफाजाबजों गोग्गोमै दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिया जाफुंदों होननानै आंनिफ्राय माने बुंथिनाय जाबाय गोजोन्थों साबायखर थाबाय बिथां बुंथिगिरिनिसिम दायो बे समाव जोङो मोजाङै मोजां दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ फोजोबनानै जोंनि जायगायाव फिन सफैफिननो हाबाय आरो दिनैनि बे भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं